अख्रामी भाबै जोंनो बड'लेण्डसो नांथारगौ बर'लेण्डसो नांथारगौ होननाय सोदोबजों जों मालाबाबो रायजो मोननाय नङा। बिजेपिनिफ्राय जोङो दिनै दुवारांचल जन परिसंगमनिफ्राय मोनसे हरखाबै प्रेस मिट लानायनि खारनानो जाहैबाय थांनाय साननैसोनि सिगां जोङो मोनसे पलिटिकेल आपडेट नुदों जे जिनिसा गतै नर्थ इस्टआव थानाय 6 सिडुल काउन्सिलफोरनि दिनै मोनसे एमेन्डमेन्ट बिल 125 दा मोनसे एमेन्डमेन्ट बिल लाबोनो भारत सरकारा थांगासिनो दङ। दा बियो बुंनो थाङोब्ला जोंनि बिटिसि बा बिटिआरजों लोगोसे बे जेसेबांनाखि सिडुलफोर दङ 10टा सिडुल बिथांमोननिबो मोनसे डिमान्डमोन बियो दिनै बे जिनिसा जाफुंनानै थांगासिनो दङ। आरो बेहाय एमेन्डमेन्ट लाबोनायनि मानियानो जाहैबाय जे जिनिसफ्रा माबा मोनसे भुल भ्रान्थि त्रुटिफोर थालांनाय दंमोनबा बा बिटिसिआव बा बिटिआरआव दा बेफोरखौ मोनसे सुद्रायना लानायनि मोनसे सम बा खाबु मोनसे जों मोननो हाबाय। दा ओंखायनो जों दिनै डिजिपिनिफ्राय गासै बर' बा बिटिसि बासिनि जायफोर इन्टेलेक्सुयेलफोर दङ जायफोर बे कमिटियाव जायफोरजोंहाय रिप्रेजेन्टेटिभ रायलायगोन बिथांमोनखौ जों खावलायो बा जों डिजिपिआ होनो जेन' आरो माबा मोनसे बेबादि जोंनि जे लुबैनाय गांनाय बर' हारिनि बे मोनसेबो जेन' थालाङा। लोगोसे सालिजारि बियो मोनसे ब्रेननि जुद्ध बेहाय जोंनि साबनिफ्राय साबसिन जे स्ट्रेन्थेन काउन्सिलखौ जों 6 सिडुलखौ खालामनो सानबोबाय थादोंमोन बियो दिनैहाय जोङो सोसननाय सरननायजों लोगोसे जोङो रेक्टिफिकेसन खालामनायजों लोगोसे जोङो गोख्रों मोनसे काउन्सिलखौ मोननो थांगासिनो दङ। जायनि जुनै बे रेक्टिफिकेसना एमेन्डमेन्टआ बेबादि जिनिस जे जिनिसफ्रा जों मोननो हायाखैमोन डाइरेक्ट फान्डिं सेन्ट्रेलनिफ्राय बिबाय थादोंमोन। लोगोसे हमना लादो रन्जन दैमारिमोननिफ्राय नोङो गयै इनक्लुडिं एनडिबि भाइफोरनि जेसेबां समस्याफोर दिनैसिम जाफुङाखै बेफोरनि सायावबो रेक्टिफिकेसन खालामनो हायो। लोगोसे नोंथांमोना जे गामि इनक्लुसन बा एक्सक्लुसननि खोथा दङ बिटिआरआव दा नोंथांमोना गामि दानख'नायखौ लामारो ना लामारा बा लायोब्ला मा मोजां जोंनि नोजोराव गामि दानख'नायखौ जोङो सापर्ट होयो। मानोना आर्टिकेल 244A मथे ट्राइबेल एरिया मेजरिटि जायोबा आधार कास्टखौ दानखानानै जोंनावहाय मोनसे आर्टिकेल दङ जे आसामाव 244A बे मथे जोंनाव आलादा बा रायजो जायालाबो अट'नमास स्टेट दानायनि मोनसे क्षमताखौ होदों। जायनि जुनै जों हमनो हादों बा जों सान्दों एबसुनि नेतृत्वआव गामि दानख'नायनि जिनिसफोरखौ लानाय जादोंमोन खोमा होननानै। दा जोङो फारसेथिं बेखौबो नोजोर होदों जे बड'लेण्डनि मुङैब्ला खिन्थु अट'नमास स्टेटआ जाया मोनसे जाथि कमिउनिटि बेसिसखौ लानानैल' बा मोनसे जाथिनि अधिकारखौल' लानानै नोङो अट'नमास स्टेटखौ दानो हाया। दा जोङो गासै जायफोर अट'नमास स्टेट दाजादों बा जायफोर काउन्सिल दङ फ्लेक्सिबल दिनैनि नामाव नामाकरन सोलायगासिनो दङ बा जायफोर नोङो खासि जयन्तिया गार' हिल्स बिथांमोनाबो अट'नमास स्टेट लानो जुनै मेघालय नामै मोनसे गोदान रिनेम खालामनानै बिथांमोना लानांदों 1970आव। दा बेफोरखौबो सालिजारि खालामनांगोन। जों होनदों माबा मोनसे सोलाय सोल'नि गेजेराव जोङो काउन्सिलजों लोगोसे रेक्टिफिकेसन खालामनायजों लोगोसे फैगौ समाव जोङो अट'नमास स्टेट बा फुल फ्लेज स्टेटखौ मोनहैनो हायो। थिग बेबादिनो जों गोबां दिनैनि दिनाव नोंथांमोना गोदोनिफ्राय खोनागोन उदियाचल बा बिदिनो जों दुवारांचल बिबोदों बा नोङो बर'नि नामावनो बर' हालाम बा आर'नाइनि रायजो बा नोङो बर' एलेखानि नोङो भुटाननि हायेननि सेर सेरनि रायजो बर' सोदोबैनो बर' रावैनो गोबां नामाकरन दं। जे नामाकरना फ्लेक्सिबल जानांगोन गतै जाति भाषाजों नाजावजानाय जानांगोन नाकि मोनसे जाति हारिनिल' अधिकारखौ बुजायनो जुनै बड'लेण्ड होननाय सोदोबजों जोङो मालाबाबो अट'नमास स्टेट बा आलादा रायजोखौ मोना। लोगोसे रेक्टिफिकेसननि खोथा फैगोन बेयाव अभार हेन्ड राइटिं जासिगोन दानि फैगौ MOSआव अभार राइटिं जासिगोन बेखौनो होनो एमेन्डमेन्ट बहायना सलुसन होननाय सोदोबखौबो लिरनाय नुनाय मोनगोन। दा बेफोरखौबो सोलाय सोल' खालामनो हानायनि टाइमा फैबाय जेन' बे जोंनि हारि माहारिनि डिमान्डनि जे आलादा रायजो सिमां नुनाय बे लामाफ्राबो जेन' गेवफिनो। लोगोसे गोबां इसुफोर दङ जे इसुफोरखौ लानानै जों बुंनो थाङाखै जे बिटिआरआनो 100% मोजां बिटिसिआनो 100% मोजां नाथाय बहायबा खुथिनाथि माबाफोर भुल जाना थाबोदोंमोनब्ला बेखौ सुद्रायफिननायनि मोनसे मोजां टाइम जोंनि जुनैहाय सफैबाय आरो नोंथांमोना नायनो हागोन बिटिसि सुक्तियाव 90 फारिलाइयावहाय जोंनि भाषा हाबदोंमोन खिन्थु बिटिआरआव
बे 80 फारियाव हाबनाय 8 सिडुल भाषाया बिमानि रावा थाफिनगोन होननाय भाषा गैया बेहाय दङ आसामनि मोनसे अफिसियेल एसोसिएट लेंगुवेजसो होमब्ला जों दा नायदों जोङो जुदि रेक्टिफिकेशन मोनोबा संशोधन मोनोबा एमेन्डमेन्ट जोंनि बिमानि रावाबो 8 सिडुलाव थाफिनथारनांगौ मानोना बियो मोनसे मर्यादा जों बेखौ खोमानो हाया थिग बेबादिनो गोबां इस्युफोर दङ जे इस्युफोरखौहाय नोङो बिटिआरनि हाखु दाखु जों बयबो मिन्थिगौ जे बे एकर्डआ थिग मतन समजों लोगोसे सालिजारि खालामनो मोनाखै दा बेखौ रेक्टिफिकेशन एमेन्डमेन्ट खालामनायनि मोनसे मोजां सम फैबाय आरो सागानखारिफोरखौ बिसेसकरि जों खावलायगोन बिथांमोनाबो एमेन्डमेन्टखौ बिनो हासै दायो मानोना भारत सरकारनिफ्रायनो एमेन्डमेन्ट होनदों रेक्टिफिकेशन माबाफोर जुदि भुलप्रान्थि दङबा सागानखिरि सान्ति सुक्ति होखांनायनि उनाव पृथिबियाव आरो जेल हादराव थांफिननायखौ नुवाखै आरो बेबादि आयेनाव जेबो लिरनाय गैया होमब्ला बिथांमोना सागानखारिफ्रा जायफोर 6-7 जन दङ धीरेन बर' सावरायग्रा बिथांमोना गासैबो दा रेक्टिफिकेशन बिनो हायो माबा मोनसे दल संगठननि सान्ति सुक्तिनि मुङाव दिनैसिम जेल हादराव दङ बिथांमोनखौ बख'नायजों लोगोसे आरोबाव गोख्रों बर' हारिनि थामोनथाखौ लानानै गथै लेखाखौ स्ट्रेंथेन खालामनो मोनसे गोदान रोखोमै पलिसि लानो थाखाय बे मोनसे मोजां खाबु आरो सम आरो नोंथांनि बादिबा बिटिआर ना बिटिसिआ थायोबा साबसिन जागोन बादि सानो दा बेखौनोथ' जोङो थांनाय समफ्रावबो आं प्रसार खालामबोदोंमोन थांनाय समाव जोङो इलेक्सनाव हयथ' मानसिफ्रा बेफोर खोथाखौ गुरुत्थ' लायाखिसै इलेक्सननि बोथोरखाय जों होनदोङो जे बिटिआरआसो दानि समाव संबिधानिक मर्यादा मोनगोन संबिधानिक मर्यादा मोनोबा नोङो बिटिसिआ स्क्रेप जागोन जों बे खोथाखौ आगोलनिफ्राय नुबाय थादों आरो बे जायो 6 सिडुलाव मोनसे जायगाखौ लानानै नाम मोननै नोङो संबिधानिक मर्यादा मोना नों होननो हाया बिटिआरबो लागोन जों बिटिसिबो लागोन होननानै मोनसे जायगानि सायाव संबिधानिक मर्यादा मोनसेल' मोनगोन दा ओंखायनो भारत सरकारा बिटिआरखौसो रेक्टिफिकेशन संशोधननि नामै 125 दा एमेन्डमेन्ट खालामनो थांगासिनो दङ दा ओंखायनो होनदों जों बिटिसिआ स्क्रेप जाबाय ओंखायनो जों थांनाय बारावबो होनदों जे बिटिआरआसो लागु जानो थांगासिनो दङ 6 मासनि गेजेराव 6 मासानो जास्लाबाखिसै जों प्रसार खालामनानै जोंनि बाजेटनि सिगां भारत सरकारा 1 मासल' टाइम होदों नोंथांमोननि मा एमेन्डमेन्ट खालामनांगौ माखौ सुद्रायनांगौ माखौ फोसाबफामनांगौ दं बबे मोजां जादों बबे गाज्रि जादों माखौ नाङा माखौ नांगौ बेखौ संशोधन खालामनानै सुद्रायफिननानै बिलखौ जोङो 1 मासनि गेजेराव भारत सरकारनो फैगौ पार्लामेन्ट सामार सिजननि सिगां जों साबमिट होनांगौ थारमाने बिटिआरआसो संबिधानिक मर्यादा जानो थांगासिनो दंसै दा जोंनि मानसिफ्रा बुजियाखैमोन जों रोखा रोखा प्रसार खालामनानै खोन्थादों ओंखायनो जों होनदों नामा जिखिया जा मानो जेन' जोङो बेबादि संशोधन खालामनांगोन परबर्ती नेक्स्ट आपग्रेडेडआनो जाहैबाय काउन्सिलनि अट'नमास स्टेट अट'नमासनि नेक्स्ट स्टेपआनो जाहैबाय फुल फ्लेजेड स्टेट जों होनदों बड'लेण्ड सोदोबै लेण्ड गोनां सोदोबै बड'निल' हा बड'निल' सम्पति बड'निनो गासै गुबुना जेबो अधिकार गैयै बेबादि माने सिदा सिदियै जोङो मोना रायजोखौ खिन्थु बर' सोदोबैनो फ्लेक्सिबल जानांगौ देब्लोलो जे जिनिसा गथै बर'जों लोगोसे बे एलेकायाव थानाय मानसिफ्राबो जेन' नाजावनो हायो जेरेखम हमना लादो बर' ओनसोल बर' हालाम आर'नाइनि रायजो बेफोर सोदोबा मोनसे जाथिखौल' अधिकार होनायखौ बुजाया बेयो मोनसे फ्लेक्सिबल सोदोब बे जिनिसफोरखौ जों बुजायबोगासिनो दङ आरो जों होनदों कमप्रेहेन्सिभ फाइनाल सलुसनाव बड'लेण्डआ गैला मानोना जोंनि डिमान्डआ बड'लेण्ड बे जोंनि आलादा रायजोनि नमेनक्लेचारा बे नामाकरणा कमप्रेहेन्सिभ फाइनाल सलुसन जाबाय होनदों जोंनि गांनाय उखैनाया दङ बर' हिसाबै आलादा रायजोखौ जेरै खालामनांगौ सेपारेट स्टेटखौ माने हमलेण्ड आदा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ होनलांदोंमोन बड'लेण्डनि खोथाखौ होनाङाखै बिथाङा जों जेरै खेलाबो गेरेमसा हारि जानांगौ आलादा न'खर रायजो जेरै खेलाब दालांनांगौसो होनदोंमोन दा बे आलादा न'खर रायजोआ बर' ओनसोलबो जानो हागौ बड' हालामबो जानो हागौ आलायारननिबो रायजोबो जानो हागौ जे सोदोबा बर' सोदोब जानायजों लोगोसे गथै जाति भाषा सावथालि उराव बेंगलि मारवारिफोरखौ बोजबनो हायो खिन्थु अख्रामी भाबै जोंनो बड'लेण्डसो नांथारगौ बर'लेण्डसो नांथारगौ होननाय सोदोबजों जों मालाबाबो रायजो मोननाय नङा जायनि जुनै जोङो होनदों जे फैगौ टाइमाव बिटिआरआसो संबिधानिक मर्यादा मोनगोन बिटिसिआ मालाबाबो बे संबिधानिक मर्यादा मोनला मोनसे जायगाखौ लानानै मोननै मोनथाम संबिधानिक क्लेम खालामनो हाया बिटिसि अर बिटिआर लायोबा नोंथाङा बिटिसिखौ गारनांगोन